मानि समान ताई फानि समान ताई आनि साकसालाय आनि साइ कुसुर ताई दुगान पात जादा पाइनाय फालाय रक फाइनाय रक ताई प्रशासन पुलिस प्रशासन रक तिनिनो सिनो कुटुम्बु पान्दानि तरफ থেকে কাম তাই জবানি সিবাই আপনারই आं बाथुमसा केना कक सानाय जों साइमानो सिनि त्रिपुरासा जों बोसोर जों जालक आलाइजा 75 বছরमै सिनि त्रिपुरासा दफा বিভিন্নভাবে রাং পয়সা থেকে শুরু খাই নিনে অধিকার गोबां मा अबाहायके सुसन खायजोमोन बागै सिंनि अबाहाय बुनि सेक्टलाक लगैतो बेयाबा सिनि समाचारन सारसन सिनि अरे इएम सार रविन्द्र सं बरंनि पिसिटिके सिनि सभा खाये एडिसिनो तो फाइ फाइगा अब जतन साइमानो बेयाबासिनो एडिसिनो दाबो फनो गोनो फनो पावार रुजागिया सिनि रां पुसाबाव रहजागिया बिनि बागिनो सों सिनि बुबाग्रानि बिसिन्तिके सिनि दफानो फेगनानि बागै सिनि मान धन्य मानानि बागै सिनि भबिष्यतनि चराय खनारंनि बागै सिनि जबा खायनानि अजराव बुबाग्रा यात्रि रखा आबल खानो ताखुते भुसुनान साना मुचुंगौ सुंगो जरावो गोसाक कसम कुपुर हिन्यावै सुं जतनो त्रिपुरासा थांचा दफा थांचा मांनाय बुबाग्राबो आबनो सुंगो लगी सानो ताबु फना सिन त्रिपुरा सरक चाप जायगा जतनो नर साइमानो सोशल मिडिया रगो गोबां मा बरक सिनि लिडार व्यक्ति सार्थनि बागै निजिनि सार्थनि बागै सिनि वानसगै बुबाग्रा ना हामिया साइतंगौ बुबाग्रा तामो हामिया खाया नल जतनो साइमानो बुबाग्रा तामा हामिया खाया बुबाग्रा सिनि दफानि बागै सिनि त्रिपुरा सनो यक समारगानि बागै जे जबा खायदंगो बिनि सातनि कलम पे खिखलायै जे बाबे रां फैसा सोबाय दङ बुबाग्रा ना हामिया हनो खाया वान्स बुइनाय बायदि जतनो ताखुते फुजों बिनि बागैनो सों ओ जरावो सों बुबाग्रानो लगी मारसिनाय गोबांबा सिनि त्रिपुरा मथानि गोजाम बिद्यार हुजांनाय र बुबाग्रानि याकनि थाङो हैसाव एबं नुबो नुखा आङो ओ प्रमनगर ओ सबान बिसिन्तिके साना मुचुङो नरक साइमानो श्रीराम देबरमा दाय दिनेश देबरमा दिनेशनि बिनि तमु जों गाहाम साइमानो बखुवानि ब जहन जों त्रिपुरा मथे एनजिओ खायप्रो ब किसानो गिरेखा रियाइनिया सिनि 5 फेब्रुवारि 2021 যখন त्रिपुरा मथा पार्टी संसाव ब आफ्रु दिल्लीआव थांजा दिल्लीआव ताम खायनो थांबो दिल्लीनि दाबो चीफ मिनिस्टार केजरीवाल आम आदमी पार्टी त्रिपुरा राज्योआव तो खायनो हनै केजरीवाल बाय मालानिया थांगौ ब त्रिपुरा मथानो बिसास खाया आफ्रुनो बिनि यागुलो যখন এডিসি গভর্নমেন্ট থাকা आपरके ब फाइनेंस शुरू खाया आपरके ब बाग्रा बाय उकलो खिमान शुरू खाया आपरो पछानका ऑफिस सेक्रेटारि रजाखा रजामा बिसिंगो ऑब्जार्वर रजाखा बिनि यागुलो तामुखा दाबो सराय के साचिनाय যখন বিধানসভাनि बागै যখন চিনি अराय चिनि एमएलए दुइजन दङ आफ्रो बुबाग्रा कैंडिडेट संनानै शुरू खाया बाबु 2021 तारिखो ब शिलंग थाङै बुबाग्रानो टिकेट मारनाय बुबाग्रानो ब सानै दङयो जोंजों दंबो साहारि मानु आबनि यागुलो 29 तारिखो 29 तारिखनि हरनि सारा भारताव बुबाग्रानो हाय दिक के हिमै बुबाग्रा आनो टिकेट मारनाय आनो टिकेट रियाखा आंगो राजबानि कथल सुरुय थैनाय हाके सानदागो बदा लिडार आबने बागै बय
যারা লিডার হিদাঙাव जेसेबां साइडआव दं सिनि बबाग्रानि बिसि टिकेट कि प्रसाद जे थांसानि दङ अ थांसा त्रिपुरा ताइफाया अपनि बागै आं ताइ बिसि कक सालिया अरतेबो कक